थान्दा बोथोरबालाय एसेबां अयनाय हारा मोदोम सालायनाय गोजाङो बे एसेबां थान्दा ना? गोदो गरम बोथोरबा मा बुङोमोन? माला थान्दा बोथोर फैगोन गारै जोमै दल' दुंब्रुब्रु थाबाय थानो होननानै। दाना थान्दा बोथोर फैलायबाय नालाय थान्दा बोथोरा दाय जालायबाय। बिदिनोसै आरोहाय मा गरम बोथोराबो बांद्राय अयनायद्राय नालाय बिदिनोसै आरो मा गरम बोथोर फैबा गरमखौ रायगोन, थान्दा बोथोर फैबा थान्दा बोथोरखौ रायगोन। मानसिनोलाय अबे बोथोराथो जुथिनो। बोरैबालाय बुंनो थांबा गरम बोथोरनिफ्राय थान्दा बोथोरा मोजांसिन। जेनेबा थान्दा बोथोरा मोजां होननानै माब्रै बुंलायो? थै आं थान्दा बोथोरखौ मोजां मोनाहाय। आथिं आखाइ गावजोबो माथो। मुजा गानबाबो स्रिट स्रिट नाङो, हराव उन्दुबाबो कम्बलफोराव स्रिट स्रिट नाङो। आथिंफ्रानो नायजाला। जुता गाननायनि अनगा बेलेग सिन्देलखौनो गाननो हाला माथोहाय। खामब्रेंब्रें नुयो आथिंफोरखौ। फुङाव सिखारनोनो बायो माथो थान्दा बोथोरा। इस बाब्बारे मा खोनासंनो बिनि डायलगा। फुङाव सिखारनो बानानैसो थान्दा बोथोरा गाज्रि जालायबाय। दे नोंबोसो मानिबा आंखौल' बुंदों। गावबोसो माथो फुङाव सिखारदो होनबा सिखारथ'वालै र' गोजांदों दसे उन्दुनो होबाव होनना बुंलायलायो। गोदो गरम बोथोरालाय माथो थान्दा बोथोरासो मोजां होननानै थान्दा बोथोरखौ बाख्नाय सोनायमोन दा। दाना थान्दा बोथोर फैनाय लोगो लोगो मानो थान्दा बोथोराबो गाज्रि जालायखो? बेबायदिनोलै हिनजावफोरनि खुगाया थारलाय बारलायथार। थै अलंबार नोंनियाबाथाय बांद्रायथार। गरम बोथोराबो गाज्रि आरोहाय मा। बहाबा हाबाफोराव थांनोब्लाबो, बजारफोराव थांनोब्लाबो, बहाबा बेरायहैनोब्लाबो, दसे देलायनानै बहाबा थांनो होनब्लाबो पाउदार एसे फुननायानो माबा हाब्रु नांनायथां माथां फाख्रा सिख्रा जाजोबो। आइब्रस फुनबाबो गोलोमदैजोंनो बोहैलाङो मोदाय बायदिसो नुयो। ना खानायखौनो हगारनो हायो, ना गाननाय जोमनाय ग्लोम मोजां साफा गाननानै थांनो हायो। हायाथ' जेबो जेरावबो थांजायानो गरम बोथोराव। जेनथेनब्लाबो लिपस्टिक आइब्रस खाजोल देलायनानै थाङो, खानाय हगारलायना थाङो। गोलोम हाबबाबो दख'ना दामि दामि मोजां मोजां गानना थाङो। खामानि गैया होनबाबो साथासो लानाङो। साथा लाबालाय आरो सोर नुगोनखाय साथायानो खोबजोबना लाखायो माथो गासै देलायनायखौ। बेनिखायनो गरम बोथोराबो गाज्रि आरोहाय मा। दायो थान्दा बोथोर फैबाय। थान्दा बोथोरा बेनो आरो जोंफोरबायदि बिहामजोफोरनि थाखाय गाज्रि, सिख्लाफोरनि थाखाय मोजां। जोंफोर बिहामजोआ जाबाय फुं फुङावनो सिखारनानै दै दांनाङो। बेनिखायनो गाज्रि जाहैबाय आरोहाय मा। सिख्लाफोरा जाबाय मालाय बिमा बिफानि आमोलाव आराम आराम उन्दु जाबाय थानाय 7टा-8टासिम उन्दुनानै जाबाबो जेबो आपत्ति गैया। बेनो आरो फारागा। नंमारगौहाय बिहामजो। आंहाबो नै आखाइ गावनायफोरानो लाजिलायलांसै आङो। बहाबा थांबा लोगोफोरा नुजेनबानो आखाइ मिलायनानै गोजोननाय लानो नागिरो। मालायफोरनि आखाइया जि स्लिम स्लिम, आंहा नै आखाइयानो गावब्राजोबनाय लाजिलायलाङो आङो। आरो बिहामजो सासेयालाय बहाथो थांदों? गोजाङाखैना माथो बेलाय दिनै अर सायनो लुबैयाखैदां। न' सिंनिफ्रायनो ओंखारबोनो रोङाखै माथो। आबै फिसाखौ फुथुवाखै बे। गोजांबाय माथो गावसोरल' अर सायबाय थाथारदों। आंखौबा लिंहरलायाखै। आबै फिसाया उन्दुबाय आइ। बा सोरांस्रिखौ माथो आइ होनना बुंलायदोंहाय दिनै आफाया। एसेबां अनो सोरांस्रिखौ। आंखौथ' दिनैसिम आइखौनो होनफेराखै माथो आफाया। मालाय सोरांस्रिया फिसौ होनो हाबाय नालाय बेहासो बिहामजो सना जासिगोन। आंहाथ' होनो हायाखै नालाय बेनिखायनो आंहा मा जेबो गैया। हांगार बिहामजो आङो। उन्दुबाय औ बिफा फिसाजो उन्दुबाय। आखाइफ्रानो सुहाबजोबथारबायहाय आंहा दै दांनाया। थोरसिखौ सुलायबायदां आरो बेयो हरावनो। औ सुना दोनखाबाय। फुङाव बासोयो माथोहाय सिखारनोनो। जेनथेन सिखारग'नो हाबाबो थान्दा जाद्रायोहाय फुङाव आयै, बेनिखायनो सुना दोनखाबाय। गासिबो बेनोसै हिनजावफोरनिबाथाय फुंनि समखौ बिराद गाज्रि मोनथारो। दे नोंसोरहा अर सायखांबायबा गाबागाव बिसिनायाव उन्दुहैजोबदो नामाथाय। आंहा एसे खामानि दं। हरावलाय मा खामानि थानांगौ नोंहालाय बेयावलाय? एसे खामानि दंहाय आंहा। आंनि उरला फेमिलिनि मानसिफोरा आंखौ जोबोद कुइसन सोंहरथारदों। रिप्लाइ होनोसै आङो दिनै, नङाबा हामा मोनगोन ना, बोराबागोन बिसोरो। अलबार खोनायाखै नामा? मा होनदों? फै जोंहा बेयाव थानो जेबो मोन्थाय गैया मालाय। मिसा मिसि मानिबा उरला फेमिलिनि मानसिफोरनो कुइसन होनो। जों गावहाल' माबासै आरो इउटुबारसै आरो। आइ जोमैयालाय माखौथो गाज्रि मोननानै आंखौ एसेबां बिदि बुंनानै थांखो? दे नोंसोर सायोना मायो सायबाय थादो, थांनोसै आं। दे जोंबो थांनोसै। मा खालामो मा खालामा खालामबाय थादो नोंहा।
लोगोफोर बिराद थान्दाथार माथो ना बोथोरा आयु आयु नोंसोर थान्दा मोनदोंना मोनाखै बोथोरखौहाय आं हले बिराद थान्दा मोनदोंहाय नै आंनि उर्ला फेमिलिनि लोगोफोर बोथोराथ' बिराद थान्दा ना थान्दा बोथोराव आङो रुटि जानानै जोबोद मोजां मोनथारो जोंहा दिनै रुटिसो जाबाय नोंथांमोना सोर मा जाखो दिनै जोंहाना संख्रि साहा दोगसेसे फुदुंना लाखाबाय दा ओमफ्राय ने अमा बेदर आलु मटर बिदि जब जब बानायना लाखाबाय ओमफ्राय ने फानलु बाथोन देनानै लाबाय ओमफ्राय ने रुटिखौ गुदुं गुदुं सावै सावै जाबाय जा टेस्टि मोनखायोना लोगोफोर नोंसोरबो बिदिनो खालामनाय थान्दा बोथोराव अर खाथियाव जिरायनानै रुटि गुदुं गुदुं सावना जा बिराद इन्टारेस्टिं मोनगोन आं बायदि सोरबाफोर जानानै मोजां मोनो नामा अन्नानै खोन्थाहरदो दे आं बायदि मिलायग्रा दंमोन लोगोफोर दिनै भिडिअ लानानै फैया दिनै आं बेलेग टपिक लानानैसो फैदों बेनो जाहैबाय नोंथांमोन साफ्रोमनि सोंनायनि फिननाय आं दिनै नोंथांमोननि सोंनायनि फिननाय होनो नागिरदों नोंथांमोना आंखौ जोबोद कुइसन खालामहरदों सोर सोर कुइसन खालामहरदों आं नामखौ खारिनानै बुंजोबनो हानाय नंला नाथाय आं जास्ट बुंलांगोनल' आरो नामखौ बुंबाय थाला सोर मा सोंदों नोंथांमोना जुदि आंनि सोंनायनि फिननायखौ मिथिनो लुबैयोब्ला अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि सोंनायनि फिननायखौ मोननानै जुदि गोजोननाय मोनदोंब्ला आंनि दिनैनि भिडिअनि थाखाय अन्नानै खनसे लाइक खालामनानै होदो आरो माब्रै मोनखो कमेन्टबो खालामदो आरो जायफोरा आंनि चेनेलखौ दाबोसिम साबस्क्राइब खालामाखै खालामनानै होलांदो ना मा होनो बोथोरा थान्दाखायनो आं दिनै अर खाथियाव जिरायनानैनो दिनै नोंथांमोननि कुइसनखौ आं होनोसै बिदिब्ला फैदो जागायजेननोसै सेथियावनो रावनिबो कुइसन नङा बेयो रावबो आंखौ दिनैसिम सोंफेराखै दे आब' नोंनि रियेल नामा मा होननानैहाय अब्लाबो आं बुंनानै लानो सानबाय आंनि रियेल नामानो जाबाय सोरांस्रि दैमारि जानांगौ आंनि उर्ला फेमिलियावबो दैमारि दङ नाथाय आं मिथिया ना दे जियानो जाया मानो जोङो आरो नेक्स्ट कुइसनाव थांबावनि कुइसनफोराथ' जोबोद बुरजा दङ अबे मोनसेखौ होजेननो आङो दा बेनिखायनो आङो सानबाय गासैनि कुइसनखौबो जुदि आं एन्सार होजोबोब्लाथ' समा जोबोद गोलाव जागोन आरो कुइसना प्राय एखेफ्राम गोजायानो बेनो बे सोरहाबाफोरथ' साब्रै साबायानो बे फंसे कुइसनखौनो सोङो अब्लाबो आङो हानायमानिखौ दिनै होलांनोसै आरो बाखि थानायफोरखौ आङो गाबोननि समफोराव होनोसै कुइसनाथ' बेनो आब' नों मा खालामो बेसेबां फरायदों मा मावो हाबा जानाय ना जायै बेफोरनोसै आरोना मा कालारखौ मोजां मोनो मा मैगं जानानै मोजांसिन मोनो बेफोरनोसै आरोना जोंनि कुइसनफोरा स' आं बेखौनो होलांनोसै दा नैथि कुइसना जाहैबाय आब' नोंखौ जोबोद रियेलाव नायनो लुबैदों अन्नानै रियेलाव नुजादोना होननानैबो बुंलायलांबाय आंखौहाय आंथ' सोरांस्रिखाना आंखौथ' नोंसोरो सानफ्रोमबो नुबाय थाखायो भिडिअआव ना दा खोथाया बेसो जाहैबाय सोर साबैसे आंखौ रियेलाव नायनो लुबैदों दिनै कमेन्टआव खोन्थाहर दे नाथाय सासे सानैनि कमेन्टआव बुंहरनायजों जानाय नङा आं सानफ्रोमबो भिडिअ आपल'ड खालामबाय थायो नाथाय सानफ्रोमबो आंनि भिडिअआ 12 घन्टानि गेजेराव माब्लाबा 5K 6K 7K जायो आंनि भिडिअखौ नायगिरिफोरा 5K 6K 7K नायगिरि भिडिअ थानानैबो कमेन्टआ आंहा मालाबा 60 70 80 बिदिल' जायो 100 थांनायानो बहुद खम नोंथांमोना जुदिहाय आंखौ रियेलाव नायनो लुबैदों बिदिब्ला दिनै हले नोंसोरो मोनसे खामानि मावनांगोन आंखौ जायफ्रा रियेलाव नायनो लुबैथारदों नायगोन होननानैहाय नायनो लुबैदों होननानैहाय 200नि बारा कमेन्ट फैनांगोन अब्लासो आङो नोंथांमोनजों रियेलाव नुजागोन 200 कमेन्टसल' नङा लाइकखौबो 1000नि उपराव खालामथारनांगोन नोंसोरो अब्लासो आङो नोंथांमोनजों नुजागोन रियेलाव जुदि आं खोथा होनाय बायदि नोंथांमोना मावफुंनो हायाब्ला आं सानगोन नोंथांमोना आंखौ रियेलाव नायनो गोसो गैया अब्ला आंबो नुजाला आरोना आं नोंथांमोननि गोसो गुदुंखौ नायग्रोनोसै बेसेबां इच्छा दङ बेनि उनावसो आंबो नोंथांमोनजों नुजागोन नुजाया बेखौ डिसिसन लानोसै
दे बे खोथायाबो थांबाय दानिया फैदो गोबाङानो सोंहरदों आब' नोंलाय सिख्ला ना हाबा जानाय होननानैहाय मा नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनानै आं बिहामजोनि रुल लानायखायनो आंखौ बुरै बायदि मोनबाय नामा हाबा जानाय बायदि मोनबाय नामा नोंसोरो हो बेनिखायनो दाबो कनफिउस दि नोंसोरो सिख्ला ना बुरै होननानैहाय आं बुरै नङा दै आं हाबा जानाय नङा आं सिख्लासो क्लियार जाबायना जायफोरा सोंबाय थादोंमोन गोबाङानो सोंदों हाबा जानाय ना सिख्ला होननानै आं आसा खालामदों नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअ'खौ नायदोंब्ला रोखायैनो बुजिनो हासिगोन आं सिख्लासो दे फैदो दायो आरो नेक्स्ट कुइसनाव थांबावनि आब' नोंहा मोजां मोननाय दङना गैया हाबाब मा होननानै बुंबावनो नोंथांमोनाबो आरो दे कुइसन सोंनानै आंनि खर' मेलेमखौ माब्लाबा गलि होनो नागिरो ओइ नारिखल थावखौ जेरै लाथा खानायखौ सान्दुङाव होयोब्ला गिलिलाङोना बेबायदिबो खालामनो नागिरखायो नोंसोर आंखौहाय दाथ' आं बे बिसयाव मा होननानै बुंबावनो जायफोरा सेंग्रा सिख्ला जानानै दं नोंथांमोनाथ' मिथिखागौ सेंग्रा सिख्ला बैसोआव गोसो थोनाय थायोना थाया ना मा होनो बेखौबा हले आङो नोंथांमोननि सायाव हगारनानै होबाय नोंथांमोनहा जुदि सोरहाबा मोजां मोननाय दङब्ला आंनिखौबो दङ सानदो आरो सोरहाबा गैयाब्ला आंनिखौबो गैया होननानै सानदो कमेन्टआव बुंहरनो हासिगोन दे बे बिसयावबो नोंथांमोना मा सानदों आरो गोबाङानो सोंहरदों जायफोरा सोंदों आं बिथांमोननि नामखौ बुंनानै होला कारन सासे सानैल' नङा गोबांथार बे खोथाखौ सोंनाया बेनो जाहैबाय आब' नों फरायगासिनो ना फरायला आं फरायो आं दाबो फरायनानै दंबाय थायो आरो गोबाङानो सोंहरबावदों आब'आ मा मैगं जानानै बांसिन मोजां मोनो अबे मैगंखौ बांसिन मोजां मोनो होननानै सोंहरदों दाथ' आं अबे मैगंखौ बुंजेननो आं गासै मैगंखौबो मोजां मोनो आरोना नाथाय बेनि गेजेरावनो अबेखौ आं बांसिन जेनेब्ला मोजां मोनसिनो होनोब्ला आं साननि दे दसे मा मैगंखौ आं बांसिन मोजां मोनो जानानै गोसोआव फैबाय आं ना लोगोफोर बांसिन मा मैगं जानानै मोजां मोनो मिथिगौ ना हा सबाइखौ बांसिन जानानै मोजां मोनो आरो खमा बिबार मैथाजों एम्फौ आयु बेखौ गोसोखांबाथ' आरो दाबो खुदै गलायलायो आं बेफोरखौनो बांसिन मोजां मोनो आरोना जानो थास' बिथराइ मानामुनि बेफोरखौ आं बांसिन मोजां मोनो आरो जानानै नोंथांमोनाबो जानांगौ मोजां मोनो ना मोना बेफोरखौ बयहाबो आलादा आलादा ना मोजां मोननाय सोरबा अनला मोजां मोनो सोरबा दालि मोजां मोनो सोरबा आलुखौ बोसोर संनानै होब्लाबो जानो मोजां मोनग्रा दङ बेबायदि आरोना बयहाबो आलादा आलादा थिग बेबायदिनो आरोना आंहाबो मोनफा मोननै मोजां मोनसिननाय दङ बुंखाबाय आङो अबेखौ बांसिन मोजां मोनो आरो सोंबावदों आब' नों बबे कालारखौ बांसिन मोजांसिन मोनो होननानैहाय आं दा अबेखौ बुंनो बबे कालारखौ आं बांसिन मोजां मोनो होननानैहाय आंथ' गासै कालारखौबो मोजां मोनो बिनि गेजेरावनो मोनसेखौ बांसिन जेनेब्ला नुब्लानो मेगनाव नांनाय बायदि मोनो आरो बेनो जाबाय येल्ल' कालार सोरबा येल्ल' कालारखौ मोजां मोनो आरो सोरबा मोजां मोनग्रा दङ आं बायदिनो आंबा हले खिन्थु बेखौनो बांसिन गानो आरोना बे कालारखौनो बांसिन बायनाय जायो लंपेन्ट होनब्लाबो गस्ला होनब्लाबो माबा मोनसे जिखुनु दख'ना ब्लाउस लानोब्लाबो आं बे कालारखौनो बांसिन लायो आरो कुइसना जोबोद दङ अबे मोनसेखौ होजेननो आङो दायो दा आं दिनै बारा होनो सानासै आङो उननि समफोराव एबा गाबोनफोरबो आं होनो हागोन नाथाय आं बेयावनो बुंनो नागिरदों दि जुदिहाय नोंथांमोना आंनिसिम आरो सोरबाफोर माबा मिथिबावनो गोनां दङब्ला लुबैदोंब्ला दिनैनि भिडिअनि गेजेरजों कमेन्टआव आंनाव सोंहरनो हागोन सोरबाफोर जुदि माबाफोर आंनिफ्राय मिथिनो लुबैदोंब्ला आं होगोन गाबोन नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ आरो आंहा गोबां दंबावो सोंनायनि फिननाय आं दिनै समनि आंखालनि थाखाय बेसेबांखिनिखौल' बुंबाय आरो लास्टआव मोनसे कुइसन आङो बेखौ बुंनानैनो दोनथ'नो सानबाय बे लास्ट कुइसनानो जाहैबाय आब' नों गुफुर ना गोसोम गोजौ ना गाहाय आरो हामख्रें ना लोदो मिनिनोसो ओंखारखायोहाय आङो जोबोद फाग्ला कुइसन सोंग्राफोरबो दंथारोना दालाय आं मा होननानै बुंबावनो दे गोसोम होननानै बुंनो ना गुफुर होननानै बुंनो ना हामख्रें होननानै बुंनो ना लोदो होननानै बुंनो गोजौ होननानै बुंगोन ना गाहाय होननानै बुंबावगोन आङो
हनै दाउखा मोनखोनबा गोसोम होननानै बासिसोदों आंबो दायो गोसोम होननानै बुंब्ला नोंथांमोनाबो आंखौ बासिगोनदां आरो गुफुर होननानै बुङोब्लाबो दाउब' बायदि बुगावगाव गाइखेर बायदि बुगावगाव होननानै बुंगोनदां गिलायबो लाङोहाय आङो गोजौ होनबाबो लावथि बायदि थेंगनगन होननानै बुंगोन हायथुथु होनब्लाबो नेन' गारि बायदिसो होनगोन नोंसोरो आंखौहाय बेनिखायनो आं दा मा बुंबावनो लोदो हामख्रें गोजौ गाहाय गोसोम गुफुर आं बेखौ जेबो बुंनो थांथ'ला आं फार्स्टआवनो नोंथांमोननो मोनसे खामानि होनाय दंखायो आंखौ रियेलाव नायनो लुबैग्राफोरा 200नि बारा कमेन्ट्स होनांगोन आरो 1000नि बारा लाइक होनांगोन अब्लासो आङो नोंथांमोनजों नुजानोसै आरो लास्ट कुइसननि एन्सारखौ नोंथांमोना बेयावनो मोननो हासिगोन फैदो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आसा खालामदों नोंथांमोना नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ मोननानै थारैनो गोजोननाय मोनबाय होननानै बोथोरा जोबोद थान्दा नोंथांमोनाबो दुमब्रुब्रु उन्दुनानै थादो आंबो उन्दुहैनोसै दे बिदिब्ला गाबोननि समाव लोगो मोनबावसिगोन गुड नाइट लोगोफोर बाय बाय